बेयाव बाहागो लानानैथ' मोजां मोनदों। मानोना बे थुनलाइनि आयदा आरो स्पेसियेलि खन्थाइनि आयदा खालामनांदों मोनसे जिनिसाव माने जर होनानै बेखौ थांखिनानै बिसोरो प्रग्राम खालामदों। बे हिसाबै जोङो बेयाव गोबां खन्थाइगिरिफ्रा खन्थाइ आवरायनायनि बाहागोखौ लानो सुबिदा मोनदों। बे चिरां जिल्ला बायदि जिल्लानि अनगायै जेन'बा गुदि बर' थुनलाइ आफादफ्राबो बेबायदि लायोबा थुनलाइखौ माबायदि जौगाबावनो हागोन होननानै सारा सानो? बेखौ खालामनो हायोबाथ' आरो मोजांसिन जागोन। नङाबा जोङो गिदिर गोलाव खन्थाइगिरिफोरखौ बाहेरानिफ्रायबो लाबोनानै जोङो आरो गोजौ थाखोआवसो बोखारलांनायनि मोनसे राहा खालामनो बे खोथाखौ एसे जों सिन्था खालामनांगोन। ओरैनोथ' जेब्लानाखि कनफारेन्स जायो होमब्ला बेखौ खालामनाय जायो। थेवबो स्पेसियेल भाबै बेबायदि खालामनायनि खोथाखौ सानजागोन। बर'फोरनि गेजेराव बेनि सायाव मा बुंनो सानो? बर' थुनलाइ जोंनि जा बोखांनांगौनि दायित्त' बियो साफ्रोमबो बर' फिसानिनो दायित्त' दङ। हय राजखान्थि हान्जायावनो था बा गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरावनो था बयहाबो दायित्त' दङ। दा बेखौ सरजाबनानै दिनै चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव आंबो लोब्बा लाखिनानै बर' थुनलाइखौ जों माबोरै जौगाहोनो हागोन, हारिया थुनलाइ बिथिङाव गोमालांनो फैगासिनो दङ, बेखौ जोङो माबोरै बासायनो हागोन बे थांखिजों दिनैनि बे 36थि बर'नि जे थुनलाइनि आयदा बा खन्थाइनि आयदा बेवहाय जोङो ज' जाजाय मानव गेदेर बर' थुनलाइ आफादनि मिरुनि आफादगिरि बिथांखौ लाफानानै जोङो क'क्राझार जिल्ला, बिजनि जिल्ला आरो जोंनि चिरां जिल्ला जथायै थुनलाइगिरिफोरखौ लानानै खन्थाइनि आयदाखौ दिनै खुंनाय जादों। मिजिं खालामदों जेरावहाय आंबो लोब्बा दङ चिरां पाब्लिकेसननि सिङावहाय जोङो गोबां लेखाखौनो पाब्लिस खालामनायनि थाखाय देग्लायनिफ्राय टारगेट लादों। नायनि इसोरा माबायदि हेल्प खालामो, गासैबो अबंलावरिनि सायावबो सोनारनो गोनां जायो। अब्लाबो जोंबो मानसि हिसाबै नाजानाया बे जोंनि मावनांगौ दायित्त' आरो दिनैनि बे हाबाफारिया बेखौ लोब्बा लानानैनो मावनाय जादों।